हाग्रामा महिलारिनि नखर नखर फैसा होनाय आरो बड'फा सुपार 50 नि फारागथि। सुपार 50 बिमुङा खोनानायाव जोबोर मोजां, नाथाय खामानिया जे 2 नम्बर। खोनानायाव बड'फा सुपार 50 आ जोबोर मोजां, खोनानायाव मोजां नंना नङा बड'फा सुपार 50 खामानिया खिन्थु इमान 2 नम्बर। बड'फा सुपार 50 नि फैसाखौ कन्ट्रेक्टरनो गिबियाव होग्रोनाय जादों। कन्ट्रेक्टरासो कन्ट्रेक्टर लानानै फरायसा फरायसुलिनो फरायनाय खरसाखौ खेंसालियायै होनाय जादों। थिकादारा टेन्डार बुग्रोनानै फैसा बहनब्लासो बै स्टुडेन्टआ मोनो। बे हिसाब मोनसे जाग्रोगोन, बै स्टुडेन्टनो होनानै आग्लायबा आं बेसां मोनगोन। कन्ट्रेक्टरा बेनिफ्राय मुलाम्फा लानानैसो फरायसाफोरनो फरायनायनि खरसा होनाय जादों। दैनि, रुमनि, जानायनि, बेदरनि, फोरोंनायनि खरसा गासैखौबो होखांनायनि उनाव बेसेबां लाब थागोन बेखौ सानग्रोनानैसो स्टुडेन्टनो बिथांमोना अनसुंथाइखौ होगोन। बेनिखायनो प्रमद बर' बिथांनि सुपार 50 आ सुपार प्लास जादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि मिसना जाबाय हेन्ड टु हेन्ड डाइरेक्ट न'आवनो थांनानै केस फैसा बिमा बिफा आरो जाय फरायग्रा बिनोनो होयो। दा जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मिसना जाहैबाय डाइरेक्ट फैसा हेन्ड टु हेन्ड केस। बेबो जोंहा पार्टि फान्डनिफ्राय स्टुडेन्टआ दङबा स्टुडेन्टनि आखायाव आरो बिमा बिफा दङबा जों बिमा बिफानि आखायाव होनाय जादों। हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि फारागथिया बेनो होननानै फोरमायदों KCL सिनेमा सिगिरि बिक्रम दैमारिया। जों होबाय डाइरेक्ट फैसा, प्रमद बर'नि सरकारा होदों बड'फा सुपार 50 नि नामाव मोनसे मिशन खुलिनानै टेन्डार बुनानै बेनिसो होनाय जादों। गुबुना अजद होनायखौ जोङो जेबो फिननाय होनांगौ जोंहा गैया। नंगौ नोंथांमोना बुंनाय बायदि बिथांमोनाबो बड'फा सुपार 50 नि नामाव माबा होदोंमोन, अनसुंथाइ होदोंमोन। नाथाय खोनानायाव बड'फा सुपार 50 आ जोबोर मोजां, खोनानायाव मोजां नंना नङा बड'फा सुपार 50 खामानिया खिन्थु इमान 2 नम्बर। थिकादारा टेन्डार बुग्रोनानै फैसा बहनब्लासो बै स्टुडेन्टआ मोनो। बे हिसाब मोनसे जाग्रोगोन, बै स्टुडेन्टनो होनानै आग्लायबा आं बेसां मोनगोन। दैनि, रुमनि, जानायनि, बेदरनि, फोरोंनायनि खरसा गासैखौबो होखांनायनि उनाव बेसेबां लाब थागोन बेखौ सानग्रोनानैसो स्टुडेन्टनो बिथांमोना अनसुंथाइखौ होगोन। खोनानायावथ' बिराद मोजां नङा होमबा? दा जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मिसना जाहैबाय डाइरेक्ट फैसा हेन्ड टु हेन्ड केस। बेबो जोंहा पार्टि फान्डनिफ्राय। पार्थक्यआ बेनो, जों होबाय डाइरेक्ट फैसा, प्रमद बर'नि सरकारा होदों बड'फा बड'फा सुपार 50 नि नामाव मोनसे मिशन खुलिनानै टेन्डार बुनानै बेनिसो होनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ गाज्रि खालामनाय जायाखै होनबा? नामाथ' बिराद मोजां, खिन्थु बिसोरो बेखौ माने रेजिस्ट्रेसन टाइपनि बाहायदों आरो मोजां बाहायाखै। दा बिनिखायनो जोंनि जो थाखा फैसा होनाय, हहाय खालामनाय, हेफाजाब होनाय बेयो थांबाय थागोन। पार्टि फान्डनिफ्राय जोंहा दिनै होनाय जादों आरो सरकारनिफ्रायबो जोङो होनाय जागोन। सरकारनिफ्राय होगोना जोंहा एप्रिल मेआव जागोन। थांनाय खेबसेयाव जों 2 लाख होबाय आरो सरकारनिफ्रायबो दोङो, पार्टि फान्डनिफ्रायबो जोंहा दङ।